So hello friends and welcome back to us and so friends दिनैनि बे गिदिर नोंथांमोना जानाखि मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट टपिकनि सायावहाय सावरायनो नोंथांमोना डिसकास खालामनो खोन्थानो सानदों आरोखि ना स' जानाखि बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिनाया जोबोद माने गोनां आरोखि ना जाय नोंथांमोना जानाखि WhatsAppफोरखौ इउज खालामो स' बे टपिकआ जाहैदों मा WhatsAppनि सायावनो जागोन स' नोंथांमोनाथ' मा बयबो दाथ' नोंथांमोना जानाखि गासिबो माने WhatsAppखौ सोर इउज खालामै दं गासिबो माने मानसिफ्रानो माने जाय मानसिया जानाखि एन्ड्रइड मबाइल लायो स' बिथांमोना गासिबो माने WhatsAppखौ इउज खालामखायो नङा होमबा स' नोंथांमोना बे WhatsApp इउज खालामनायजों लोगोसे नोंथांमोना नैबे मोनसे बाथ्राखौ मिन्थिनाया जोबोद इम्परटेन्ट अके स' दा सोरबा सोरबा माने मेन माने अरिजिनेल WhatsAppखौ इउज खालामालासिनो सोरबा सोरबा मा GB WhatsApp इउज खालामो सोरबा WhatsApp प्लास इउज खालामो स' जायनाखि जाय बिथांमोना जायनाखि WhatsApp GB एन्ड WhatsApp प्लास बे WhatsAppफोरखौ इउज खालामनायाव माने गावसिनि साननाय मथेबा जायनाखि आं जायनाखि जोबोद माने मोजां WhatsAppखौनो इउज खालामदों बा बेयो आंनि थाखाय जोबोद इउजफुल बा मोजां स' बिदि साननो हागौ आरोखि ना बाट न' अके स' नोंथांखौ बुंनो सानो जायनाखि बे जायनाखि WhatsApp GB WhatsApp एन्ड WhatsApp प्लास बेफोर मा सेफ एन्ड सिकिउर नङा बेफोर जाहैदों बेफोर गासिबो जायनाखि एप्स बे एप्सफोरा गासिबो मा मड भार्सननिसो आरोखि ना अके स' नोंथांमोना गासिबो जायनाखि एप्सखौनो इउज खालामोबा नोंथांमोना गुगोल प्ले स्ट'राव मोननाय एप्सखौ इउज खालामो स' बेजों लोगोसे दा मा मोनसे WhatsAppआ इउज मानेखि फुरा भाइरेल जागासिनो दं आरोखि ना बिनि सायाव फुरा चर्चा सोलिगासिनो दं स' बे जाहैदों मा पिंक WhatsApp अके पिंक WhatsApp आरोखि ना बे पिंक WhatsAppआ जाहैदों माने एसे माने गलाब कालारनि आरोखि ना एसे नैबे जारेडेड स' नैबेबायदिनो आरोखि ना स' लिंकआ नैबेनो आरोखि ना बे लिंकआ मा बुंदों जेनाखि WhatsAppआवहाय गोदान आपडेट्स फैबाय स' बे नोंथाङा दाबो बे आपडेट्स फैनायखौहाय नोंथाङा दाबो आपग्रेड खालामनानै लायाखै नामा स' बे एप्सखौ मा बे लिंकआव क्लिक खालामनानै जाखि नोंथाङा बे WhatsApp पिंकखौ डाउनलड खालामोबा आपग्रेड खालामोबा नोंथांनि जोंनि WhatsAppनि कालार बे पिंक कालारनि जागोन स' एसे गलाब कालारनि जागोन स' जारेड कालारनि स' ओरैबायदि गोदान फिसार हाबबाय स' नोंथांमोना दाबो आपडेट खालामनानै लायाखैबा स' थाबैनो आपडेट्स बा बे जोंनि पिंक WhatsAppखौ डाउनलड खालामना लादो नोंथांनि फनाव इउज खालामदो स' बेफोरबायदि मोनसे गोदान माने आपडेट सोलिगासिनो आरोखि ना दा बेफोरबायदि जेनाखि नैबेबायदि लिंकआहाय दा फुरा जेनाखि फेसबुक WhatsApp गासिबावबो माने शेयार जालायगासिनो आरोखि ना माने टेलिग्राम होन गासिबावबो शेयार जालायगासिनो दं स' आं बेजों लोगोसे नोंथांखौ बुंनो सानो जेनाखि बे पिंक WhatsAppआ जोंनि थाखाय सेफटि नङा स' बे पिंक WhatsAppखौ सासे आलादा कान्ट्रिनि जेनाखि हेकार बे हेकाराहाय बेखौ बे एप्सखौहाय बानायदों स' बे बानायनायनि मेन रिजोना जाहैदों मा जेनाखि इउजार्सफोरनि माने डेटाखौ खावनायनि थाखाय आरोखि ना अबजार्भ खालामना लानो थाखाय माने जोङो जेनाखि बे पिंक WhatsAppखौ जोङो लिंकआव क्लिक खालामनानै जोङो इनस्टल खालामनानै लायोबा एबा डाउनलड खालामनानै लायोबा स' बिनि उनावथ' जोङो इउजथ' खालामगोन नङा होमबा स' जों बे एप्सखौहाय जोंनि माने फनाव इउज खालामनो थाखाय जों पारमिसनथ' होगोन नङा होमबा स' जेब्लाखि जों बे पारमिसन होगोन बे एप्सखौहाय जोंनि एप्सआवहाय इउज खालामनोबा जोङो नोंथाङा मोना बे लिंकआवहाय क्लिक खालामनानै जों बे एप्सखौ डाउनलड बा इनस्टल खालामखांनायनि उनाव जों अपेन खालामोबा मा जेनाखि बै एप्सनि जाय बे जेनाखि बे एप्सखौ बानायदों बे एप्सनि अनाराहाय मा जोंनि डेटाखौ खावगोन आरोखि ना स' बे जेनाखि बे पिंक WhatsAppखौ बानायनायाबो सासे हेकारसो होनदोंमोन आरोखि ना माने सासे हेकारासो बे माने बे एप्सखौ बानायनानै मा लिंकखौ शेयार खालामलागासिनो आरोखि ना बयनिबो जेनाखि डेटाफोरखौ माने अबजार्भ खालामनानै आरोखि ना खावनानै लानो थाखाय आरोखि ना जेनाखि नोंथांनि जेनाखि सासे मानसिनि फनावथ' मा थायो मा थाया नङा होमबा जेनाखि फट' भिडिअस माखासे इम्परटेन्ट डकुमेन्टसफोर नङा होमबा माखासे इम्परटेन्ट इमेजेसफोर बे भिडिअस जेनाखि इम्परटेन्ट भिडिअसफोर थायो नङा होमबा बयनावबो जेनाखि फनावनो स' नोंथाङाबो मा नोंथांनि जेनाखि फननिबो जेनाखि पार्सनेल बुस्थुफोरखौ देखायनो सानगोन नामा मानसिफोरनो स' देखायनोथ' साना नङा होमबा जेनाखि पार्सनेल फट' बा पार्सनेल इम्परटेन्ट डकुमेन्टसफोर स' बेफोरबायदिखौ शेयार खालामनो साना ना नङा होमबा स' हेकारा बेबायदियैनो मा बे मालायफोरनि जेनाखि डेटाखौ बे जेनाखि नोंथांनि जेनाखि माने बयनिबो जेनाखि डेटाफोरखौ अबजार्भ माने खालामनानै लानो थाखाय स' बेफोरबायदि प्लेनिंखौ खालामनो आरोखि ना सासे मालेसियान हेकार होनदों आरोखि ना बेखौ दा खोनानो मोननाय बायदि आरोखि ना सासे हेकारासो बानायदों बे एप्सखौहाय स' नोंथांखौ माने बुंनो सानो आरोखि ना नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामनो सानो बेनि थाखायनो स' नोंथांमोना मालाबाबो नोंथांमोना बेबायदि लिंकआहाय जेनाखि बे पिंक WhatsAppनि डाउनलड लिंक नोंथांनि WhatsAppआव बाय मिस्टेक फैफ्लाङोबा सोरबाफोर शेयार खालामफ्लाङोबाबो बा अबेबाफोर वेबसाइट एबा टेलिग्राम बा फेसबुकफ्राव मोनोबा नोंथांमोना बेबायदि लिंकआवहाय क्लिक खालामनानै जेनाखि बे पिंक WhatsAppखौ डाउनलड दा खालाम इनस्टल दा खालाम आरो इउज दा खालाम आरोखि ना जुदि नोंथाङा बे एपखौ इउज खालामो अब्ला नोंथांनि जेनाखि डेटाया गासिबो शेयार जानायनि चान्स दं आरोखि ना स' बे पिंक WhatsAppखौ जोङो गुगोल प्ले स्ट'रावबो मोनखाया बिकज माने जेनाखि गुगोलाबो माने सेफ एन्ड सिकिउर नङै बुस्थुखौहाय माने गावसिनि प्ले स्ट'रावहाय दोनखायाखै ना मानो होनना बुङोब्ला
प्ले स्ट'रा गुगोलनिनो मोनसे बुस्थु खासो आरोखि ना मोनसे माने एप्स खासो गुगोल प्ले स्ट'राबो जेनाखि गुगोलनिनो खासो आरोखि ना स' गुगोला जोङो इउजार्स जोंनि जेनाखि गुगोला गावसिनि इउजार्स जेनाखि इउजार्स कास्ट'मार्सफोरखौ मा सेफ एन्ड सिकिउर थाजानो लुगैयो आरोखि ना जेसेबांनाखि गुगोल प्ले स्ट'राव मोननाय एप्स बेफोर गासैबो एप्सआ मा एसे सेफटि दं आरोखि ना जायनाखि एप्सआ सेफटि नङा बे एप्सखौहाय जों गुगोल प्ले स्ट'राव मोनखाया आरोखि ना माने गासिबो सेफटि नंद्राय नङा आरोखि ना अबेबा जेनाखि थार्ड पार्टि वेबसाइटफ्राव मोननाय एप्स अबेबा मोजाङानो थायो बाट होमबाबो बांसिनानो 99% जेनाखि थार्ड पार्टि वेबसाइटनि जेनाखि एप्स जेनाखि जोङो गुगोल प्ले स्ट'राव मोनै एप्स जेनाखि थार्ड पार्टि वेबसाइटआव मोननाय जेनाखि बाहेरायाव गुगोल प्ले स्ट'राव मोनै एप्स जेनाखि थार्ड पार्टि वेबसाइट माने गुबुन वेबसाइटफ्राव मोननाय बे 99% एप्सआनो मोजां नङा आरोखि ना माने गाज्रि आरोखि ना माने इउजार्सफोरनि जेनाखि डिटेल्स बे डिटेल्सफोरखौ मा अबजार्भ खालामना लाग्रा आरोखि ना डेटाफोरखौ अबजार्भ खालामना लाग्रा स' बेनि थाखाय नोंथांमोनसिम रिकुवेस्ट खालामनो सानो जेनाखि बे पिंक वाट्सएपनि डाउनल'ड लिंकआ नोंथांमोनाव फैफ्लांबो बाय मिस्टेकलि बा नोंथांमोना फेसबुकफ्राव शेयार खालामनायफोरखौ नुदोंबाबो नोंथांमोना मालाबा लिंकआव क्लिक खालामनानै बे पिंक वाट्सएपखौ इउज खालामबा नोंथांमोना बेखौ मोनबाय बायबाबो नोंथांनि लोगोफोरनो बा सोरनोबाफोरबो माने वाट्सएप जेनाखि फेसबुक बेफोरबायदियाव शेयार खालामनाङा आरोखि ना स' मानो होनना बुङोब्ला जों बयबो सेफटि थानाया गोनां आरोखि ना जोङो मा जों सासे हेकारनि आखायाव गोग्लैबाथाय जों नोंथांनि लाइफआ एसे रिस्कआव दं होननानै साननानै लाजायो आरोखि ना नोंथांनि डेटाफोरखौ मा लानानै मा मोनसे गाज्रि खामानियावबो इउज खालामनो हागौ नङा होमबा स' बेनि थाखाय नोंथांमोनसिम रिकुवेस्ट खालामबाय थाबाय स' दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना बेबायदि लिंक फैयोबा नोंथांमोना इउज खालाम आरो शेयारबो खालाम मोनफ्लांबायोबा आरोखि ना अके स' दिनैनि थाखाय एसेनोसै बाय